दिनैनिफ्राय लानानै 1500 बोसोर सिगां आवगायनो जिसु ख्रीष्टआ बुहुमाव जानो गोनां गोबां खैफोदनि बाथ्राफोरखौ गावनि चेलाफोरनो फोरमायदोंमोन। मानोना चेलाफोराबो जिसु ख्रीष्टनियाव सोंदोंमोन जे बुहुमनि जोबनाया माबायदि जागोन आरो जिसु ख्रीष्टनि फैफिननाया माबायदि जागोन। बे बाथ्राखौ जिसु ख्रीष्टनियाव सोंदोंमोन आरो जिसु ख्रीष्टआ बुहुमनि जोबनायनि बिसय जिसु ख्रीष्टआ गावनि फैफिनगोननि बिसय गावनि चेलाफोरनो फोरोंदोंमोन आरो जिसु ख्रीष्टआ फैफिननायनि सिगां बुहुमाव मा जाथायफोरा जागोन बेफोर गासै बाथ्राफोरखौ रोखा-रोखायै बुंदोंमोन। दिनै बे एखे जाथायफोरखौनो जोङो नुनो मोनदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै बाइबेलनि बुंनाय जिसु ख्रीष्टनि बुंनाय बाथ्राफोरा मोनफानिफ्राय मोनफा जाबोगासिनो दङ। आरोबाव दिनै बुहुमाव मोनसे गिथावना बेराम महामारि फैगासिनो दङ आरो बे महामारिनि मुङानो जाहैबाय एमपक्स। एमपक्स बेरामा जायोब्ला मा जायो बेनि माखासे सावगारिफोरखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायबाय। नोंथांमोना बे सावगारिफोरखौ नायग्रोदो। थारैनो नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनबाय जे एमपक्स बेरामा माबायदि गिथावना जागोन। नोंथांमोना सावगारिनि गेजेरजों नुनो मोनदों। अनजाग्रा प्रियफोर, बे भाइरासआ करुना भाइरासनिख्रुइबो 7 गुन गिथावनासिन होननानै WHO जोंनो मोन्थिहोदों। WHO माने वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशना बे बिसयाव जोंनो रोखायै मोन्थिहोदों जे करुना भाइरासनिख्रुइबो 7 गुन गिथावनासिन बे एमपक्स भाइरासआ होननानै। आरो बे एमपक्स भाइरासआ मा? बे एमपक्स भाइरासआनो जाहैबाय मोख्रानिफ्राय फैनाय मोनसे भाइरास। एम माने मांकी, पक्स माने बै गाज्रि भाइरासनि मुंखौ पक्स होननानै बुंनाय जादों। मांकी पक्स होननानैबो बुङो। अनजाग्रा प्रियफोर, दा बावैसो जोङो एमपक्सनि बाथ्राखौ खोनागासिनो गोबां मानसिफ्रा। नाथाय नोंथांमोना मोन्थिगौना 2019आव करुना भाइरासनि जोनोम जादोंमोन। करुना भाइरास महामारिया बुहुमनाङैनो जादोंमोन। बे जाहैबाय 2019। नाथाय जि एमपक्स दङ, बे एमपक्सआ दानि बाथ्रा नङा। बे जाहैबाय 1958आवनो जोनोम मोननाय मोनसे भाइरास। बे भाइरासआ डेम'क्रेटिक रिपाब्लिक अफ कंगो होननायाव आफ्रिकानि बे हादराव जादोंमोन आरो बेयावनो दंबाय थायोमोन। नाथाय दायो 2024आव बुहुमनाङैनो बुहुमनि गोबां हादोरफ्रावनो बे जिथु मंकी पक्स एमपक्स बेराम, बे बेरामा साथिफबगासिनो दङ एबा गोसारगासिनो दङ, महामारिनि जायगाखौ लागासिनो दङ। एमपक्सआ जे मोनसे महामारि बेराम, बेखौ WHOआ थांनाय 14 आगस्टआव बुहुमनाङैनो एनाउन्स होदोंमोन जे बुहुमनि बयबो हादोरफोरा सांग्रां जानानै थागोन। एमपक्स भाइरासआ फैगासिनो दङ होननानै, बियो मोनसे महामारि, मोनसे गिथावना थैग्लुंनाय लाबोनो हागौ होननानै WHOआ मोन्थिहोजोबदों। दा बे भाइरास एबा एमपक्स बेरामा आफ्रिका कन्टिनेन्टनि गोबां हादरफोरावनो साग्लोबबाय आरो लोगोसेयैनो जोंनि एसियायावबो हाबबाय आरो बावैसो माखासे दिनफोरनि आवगायाव पाकिस्तानावबो बे बेरामखौ मोननाय जाबाय, एमपक्सखौ मोनदों। दा जेरैहाय जोङो हादर हिसाबै नायोब्ला गोबां जायगाफोराव नुनो मोनगोन, जेरै जाकार्तायाव दङ, बिनि उनाव पश्चिम जावायावबो नुनो मोनदों, बेनि उनाव पुरिबि जावा, युगान्डा, बेनि उनाव रियायु, बेनि उनाव इन्ड'नेसिया, बेफोरबायदि गोबां हादरफोराव एमपक्सखौ मोनबाय। जेब्ला बे गिथावना बेरामा सासे मानसिनियाव फैयो, अब्लाना बे बेरामिया बेबायदिखौ जानाय नुयो। जेरावहाय नोंथांमोननो आङो स्क्रिनाव होनानै होबाय, नोंथांमोना बेखौ नायदो माबायदि जायो। बे जाहैबाय इन्टेन्स हेडेक, खर' सानाय, हाइ फेभार आरो माने गोबां लोमजानाय, गोख्रोङैनो लोमजानाय जायो। सुवालेन लिम्फ नड्स, बे जाहैबाय गोदोनायाव जोंनियाव मोनसे, जोङो गोबां मानसिफ्रा बोग्रि बेगर होननानैबो बुङो, बेयाव मोनसे गोदोना जरायाव मोनसे बेगर थायो दुलुरहै, बियो बांबोयो एबा गिदिर जायो आरो बेयाव गोबां सानाय जायो। बेनि उनाव मास्केल एक, मोदोमफ्राव सायो, आखाइफोराव गोबां सानायखौ मोनो आरो बेनि उनाव बिखुंथिं उनथिंजाय गोबां सायो। बेनि उनाव स्किन रास जायो, स्किनाव दुलुर मोनसे, जों जायखौ गोबां मानसिफ्रा आइ बेरदों होननानै बुङो, बेखौ बुजिगोन आइ बेरदों होननाय। थिग बेबायदिनो मोनसे गुग्लाफोर बायदि स्किनाव डट जानानै ओंखारबोयो आरो गोबां गाज्रियैनो बे बेरामा जायो। बेनि उनाव चिल्स जायो। अनजाग्रा प्रियफोर, बेफोरनो जाहैबाय एमपक्सनि लक्षणफोर, बे बेराम जानायनि लक्षणफोर। आरो एमपक्सआ मोननै रोखोमनि दङ, बेनो जाहैबाय सेथि क्लेड आरो नैथि क्लेड। नैथि जिथु क्लेड दङ, बे फार्स्ट एमपक्स भाइरासनि उनाव जानाय मोनसे बेराम। बेखौ सरासनस्रायै जोंनि मोदोमाव जि जोंहा सेल्सफोर दङ, बे सेल्सफोरनि गेजेरजोंनो जोङो बेखौ सिथारनो हायो एबा बेखौ फोजोबनो हायो। जोंनि मोदोमा बै बेरामजों एबा जि सेकेन्ड क्लेड्स दङ, एमपक्स सेकेन्ड क्लेड्स दङ, बेखौ जोङो सिथारनो हायो। नाथाय जि सेथि क्लेड दङ, बे सेथि क्लेडआ गोबां गिथावना।
बे बेरामा जायोब्ला मानसिया थैयो आरो बे बेरामनि थाखाय अबयसे गासै बुहुमनाङैनो दायो भेक्सिन बानायबाय जोंनि भारतावबो भेक्सिन जाबाय आरो बे बेरामा दायो जोंनि भारताव गैथ'वा सफैथ'वाखै जुदिव जोंनि हादराव बे बेरामा सफैयाखै अब्लाबो जोंनि भारत हादरा बे बिषयाव गोबां सांग्रां जानानै दङ जिहेतु जोंनि राजधानी दिल्ली दङ आरो बे राजधानी दिल्लीयावनो गोबां इन्टारनेसनेलाव बेरायनाय इन्टारनेसनेल मानसिफोरा दिल्लीयाव सफैयो दा बेवहाय दिल्लीनि मोनथाम हस्पिटालखौ थाम-थिम खालामनानै दोनखादों क्वारन्टाइन खालामनो थाखाय चेकआप खालामनो थाखाय अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनबाय जे एमपक्स भाइरास एमपक्स बेरामा माबायदि गिथावना जागोन जेब्ला जोंनियाव सफैगोन जोंहा बेसे गिथावना जागोन आरो जि जायगाफोराव जागासिनो दङ बैफोर जायगाफोरा बेसे गिथावना जानानै दं जेराव मानसिया मानसिजों रायज्लायनो हायाखै जेराव मानसिया मानसिनि साखाथियाव थानो हायाखै मानोना एमपक्स जिथु भाइरास दङ बे एमपक्स भाइरासनि गोसारनायाबो गोदो जोङो जिखौ कर'ना भाइरासाव खोनादोंमोन बेबायदिनो मानसिनि साखाथियाव थायोब्ला मानसिजों मानसि आखाइ हमज्लायलायोब्ला हेन्डशेक लायोब्ला बबेबा अबजेक्ट बेसाद मुवायाव जिरायोब्ला जाय मानसिया एमपक्स गोनां एमपक्स जानानै थानाय बे मानसियाव जिरायनायाव जुदि जिरायफायोब्ला बै मानसियाबो जाफागोन मानोना बे एमपक्स भाइरासाबो बेसाद मुवाफोरावबो प्राय 15 दिन 14 दिन 16 दिन थानो हायो आरो बे जायगायाव जुदि जिरायफ्लाङोब्ला बै मानसिनियावबो जागोन बे एमपक्सआ बेबायदियै गोसारलांगासिनो दङ 2019, 2020, 2021 आवसो बुहुमनाङैनो कर'ना भाइरासआ सिमावग्लुंजोबदोंमोन बयखौबो सिगिजोबदोंमोन आरो लोगोनो दायो 2024 आव आरोबाव एमपक्स भाइरासआ बयखौबो सिगिबाय ख्रिस्ट'नि थैजों बैख'जानाय बर' फिसाफोर नोंथांमोना गोसोआव माब्लाबा बे सोंलुखौ खालामदों ने बुहुमाव मानो गले बेफोरबायदि समयसाफ्रा फैगासिनो दङ बेफोरबायदि महामारिफोरा फैगासिनो दङ आरो गिदिर जाथायफ्रा मानो जागासिनो दङ गिदिर बांग्रिंफोरा मानो फैगासिनो दङ मानो हादरजों हादर दावहा जागासिनो दङ बे बिसयखौ लानानै नोंथाङा माब्लाबा सानफेरदों ने अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला गावनि सेलाफोरनिफ्राय बिदाय लादोंमोन बाथ्रानि गेजेरजों जे आङो सानसे बे बुहुमनिफ्राय थांसै जि जायगानिफ्राय आं फैदोंमोन बै जायगासिम आं थांसै होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन बै समाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन फोरबो नोंथ' थांसिगोन नाथाय नोंनि फैफिननाया माबायदि जागोन नोंनि फैफिननाया माब्ला जागोन होननानै सोंदोंमोन आरो बै समाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन जे आंनि फैफिननायनि सिगां माखासे सिनफोर जागोन आरो बै सिनफोरानो जाहैबाय होननानै जिसु ख्रिस्ट'आ फोरमायदोंमोन आं दा बे बाइबेल सिरिखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों लुकासनि 21 बालाबनि 11 सिरियाव जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदोंमोन बे इंगितखौ होदोंमोन गेदेर बांग्रि आंखाल आरो जेरावबो थैम्रुंनाय जागोन बेनो जाहैबाय महामारि बे सोदोबखौ बर' बाइबेलाव बुंदों जाहैबाय जेरावबो थैम्रुंनाय थैनाय जागोन जेरावबो बेनो जाहैबाय महामारि बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन आरो गिदिर हांखोफोर नुजागोन आरो बर भूमिकम्प हब ठाये आकाल आरो महामारी हब आकाशर পৰা भयंकर लक्षण आरो महत चिन उलाब और बड़े भूकंप होंगे और जगह अकाल और महामारियां पड़ेंगी और आकाश में भयंकर बातें और बड़े चिन्ह प्रकट होंगे There will be great earthquakes and in various places famines and plagues There will be terrifying events and great signs from heaven बेफोर गासैनो जाहैबाय जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां जानो गोनां जाथायफोर अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रिस्ट'आ गावनि हिस्स'फोरनो सेलाफोरनो बेखौ फोरोंदोंमोन आं फैनायनि सिगां महामारि जागोन बुहुमनाङैनो थैग्लुंनायफोरा जागोन दिनै थारैनो जोङो नुनो मोनदों दिनै 2024 आव आरोबाव मोनसे गोदान भाइरास फैलायबाय जुदिव 1958 आव फैदोंमोन 1958 आव बे भाइरासआ फैदोंमोनब्लाबो बियो बै कंग'आवनो दंबाय थायोमोन कंग'आवल'सो जाना दङमोन नाथाय दायो बियो बुहुमनाङै 2024 आव फैयै जाफैबाय बे मोनसे महामारि जाफैबाय अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राया जायाखैनो 2019 आवसो कर'ना भाइरास जादोंमोन आरोबाव देग्लाय 2024 आव आरोबाव जोङो नुनो मोनबावबाय एमपक्स भाइरास जेराव महामारि जेरैबो हादरफोराव नुनो मोनदों बे जिसु ख्रिस्ट'नि बुंथिना दोननाया जायाखैनो जिसु ख्रिस्ट'आ जि भबिसतबाणी होनानै दोनदों बाइबेलाव जि बाथ्राखौ बुंनानै दोनदों बे बाथ्राया जायाखैनो जेराव फैबाय थानाय समाव जिसु ख्रिस्ट' आं फैनायनि सिगां बुहुमनाङैनो महामारि जागोन होननानै बे बुंनाया दिनै जायाखैनो 2019 आव कर'ना भाइरासनि गेजेरजों जायाखैनो 2024 आव एमपक्सनि गेजेरजों दिनै बे महामारिया जायाखैनो
अनजायद प्रियफोर निसय इसोरनि बुंनाय बाथ्रा जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्राया बाइबेलाव बुंनाय फंफ्रोमबो बाथ्राफोरा दिनै रोखा रोखा फोरमान जादों दि जिसुनि बुंनाय बाथ्राया नंगौ सैथो होननानै बेनिखायनो दिनै जोङो बुहुमनाङै एमपक्स भाइरासखौ आरोबाव नुबावबाय आरो गोबां जायगाफ्राव मानसिफ्रा थैग्लुंगासिनो दङ दिनै जिसु ख्रिस्टनि फंफ्रोमबो बुंनाय बाथ्रायाव जोङो फिननाय महरै नुबोगासिनो दङ बुहुमाव दावहा जागोन होनदों दावहा जागासिनो दङ भाइरास जागोन बेफोरबायदि महामारि जागासिनो दङ आरो बांग्रिं जागोन होनदों बांग्रिंफोरा जागासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रिस्टनि फंफ्रोमबो बुंनाय बाथ्राखौ जोङो फोथायनांगोन आरो जिसु ख्रिस्टनि फैफिनगोन बाथ्राखौ जोङो फोथायनांगोन अनजाग्रा प्रियफोर जोङो जोबथा फारसे दङ जोबथा मुगायाव दङ दा बेवहाय जोंनि जिसु ख्रिस्टनि सायाव जिथु फोथायनाय दङ बे फोथायनाया बोलोग्रानिख्रुइबो बोलोग्रासिन जानांगौ रानायनिख्रुइ रानाय जानांगौ रासिननिख्रुइ रासिन जानांगौ जोंनि जिसु ख्रिस्टनि सायाव खुलुमनाय फोथायनाय सिबिनाया मानोना जिसु ख्रिस्टनि फंफ्रोमबो बुंनाय बाथ्राफोरा रोखा रोखा जाबोगासिनो दङ दा बेवहाय जिसु ख्रिस्टनि फैफिनगोनाबो जाथारगोन नंथारगौ बियो सैथो बाथ्राथार दा बेवहाय साफ्रोमबो जिसु ख्रिस्टनि सायाव फोथायनायखौ बोलोग्रा जानानै बोलोग्रासिननिख्रुइ बोलोग्रासिन फोथायनानै थानांगोन बेनिखायनो इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों 1 पिटर 5:9 आरो 9 सिरि मोननानै था आरो साबधान जा मानोना नोंसोरनि बिसारु सैताना हगदावनाय सिंहबादि सोरखौ अरख्रेबनो मोनगोन होननानै नायगिरबायो फोथायनायाव गोगोम जा आरो सैताननि जेङा गसं मानोना नोंसोरो मिथिगौ फोथायग्रा बिदा फंबायफ्रा जेरावबो नोंसोर बादिनो सैनांदों अनजाग्रा प्रियफोर बे जोबनाय मुगा दा बेवहाय जोंहा सिरि मोननांगौनि बाथ्रा दङ सिरि मोननानै थानांगौनि बाथ्रा दङ आरो जोङो फोथायनायाव गोगोम जानांगोन सैताना अनेक बाथ्राफोरखौ लाबोनो हागौ सैताना अनेक बाथ्राफोरखौ दिन्थिगोन सैताना बुरखायनो हागौ नङा होननानै बायदिसिना खालामगोन जिसु ख्रिस्ट फैफिनगोना नङा होननानै बेफोर महामारिफोरा नङा होननानै बायदि सैतानफोरा बाथ्राफोरखौ बुंनो हागौ नाथाय अनजाग्रा प्रियफोर फोथायनायाव बोलोगोरा जा सिरि मोननानै था जिसु ख्रिस्टनि फैफिनगोना नंथारगौ दे अब्ला प्रियफोर इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैसिगोन दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय जोबनायाव बाय बाय होननानै बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ